खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजेपिनि जालुकबारि मण्डलनि आफादगिरिखौ बुथारदों। दिनैनिफ्राय जागायबाय गिबि खोलोबनि गोनाचब कलेजनि फोरोंगिरि आफादा बाहागो लागोन। उन्दुनानै थानाय समावनो सासे आइजोआ खामथारजादों। आसाम सोरखारा रायजोआरि शिल्पी बान्था फोसावबाय। गसाइगावआव आसानि सोमावसारनाय हाबाफारि 3.2 कौटि बेसेननि हेर'इन जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ खादों। लालघाट बिअपिआव 28 लाख बेसेननि मुवा बेसादनि जब्द खालामदों बिएसएफआ। काजिरङायाव साफारि खालामनाय समाव हरखाबै गान्दानि मोखाङाव सासे आइजोआ गारिनिफ्राय गोग्लैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमायाव फिन गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। बे खेबाव बिजेपिनि जालुकबारि मण्डलनि आफादगिरि कमल देखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै गालांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मालिगावनि शंकर नगराव बोखांनो हादों बिजेपि दैदेनगिरि कमल देनि गोथै सह। खर'आव गोब्राब जखम जानाय थासारियाव गावनि न'नि साखाथियावनो बोखांदों कमल देनि गोथै सहखौ। दिनै फुंबिलियाव मर्निं वाक खालामनो थांनाय सुबुंफोरा लामानि सेरावनो गोग्लैनानै थानाय हालोदाव नुनानै गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा कमल देखौ थैबाय होननानै फोसावो। बेनि उनाव पस्ट मर्टेम आनजाद खालामनो थाखाय गोथै सहखौ जिएमसीएचआव दैथायहरनाय जायो। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैदों गुवाहाटी नोगोरमानि गोदानै बिबान मोननाय पुलिस कमिशनार पार्थसारथि महन्तआ। बबेखानि थांनाय हराव न' फारसे गिदिंबोफिननाय समावनो कमल देखौ दुथांफोरा बुथारनानै गालांनो हागौ होननानै पुलिसआ आन्दाज खालामदों आरो बेनि सायाव नायबिजिरनो जागायदों। रायजोआव दिनैनिफ्राय जागायबाय गिबि खोलोबनि गोनाचब। निजायै नायबिजिरनायजों जागायजेननाय बे गोनाचबआ 16,052 फरायसालिफोरखौ लाफादों। गिबि खोलोबाव मोन 10 जिल्लायाव गोनाचब खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि 6 जानुवारिनिफ्राय 6 फेब्रुवारिसिम जानो गोनां गोनाचबआ रायजोनि गासैबो जिल्लाफोरखौ मोनथाम खोलोबाव सरजाबगोन। मोनफ्रोमबो खोलोबाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंनाय गोनाचबनि गिबि सानाव फरायसालिया गाव निजायै बिजिरनाय जागोन आरो उननि सानफोराव आउट एसेसमेन्ट एबा बाहेरानिफ्राय नायबिजिरनाय जागोन। मख'नो गोनांदि गिबि खोलोबाव फारियै बरपेटा, बजालि, करिमगन्ज, कामरुप, कार्बि आलं, क'क्राझार, लखिमपुर, नगाव, शिबसागर, साउथ सालमारा, मानकासार आरो अदालगुरि जिल्लायाव गोनाचब खुंदों। नैथि खोलोबनि गोनाचबआ जागायगोन 18 जानुवारिनिफ्राय। नैथि खोलोबाव मोन 13 जिल्लाफोर फारियै बाक्सा, चिरां, चराइदेव, धेमाजि, धुबुरी, गलाघाट, हाइलाकान्दि, हजाइ, जरहाट, कामरुप मेट्र', सनितपुर, तामुलपुर आरो तिनसुकियायाव गोनाचब खुंगोन। 6 फेब्रुवारिनिफ्राय थामथि खोलोबाव गासै मोन 10 जिल्लायाव गोनाचब खुंगोन। बै जिल्लाफोरा जादों बङाइगाव, बिश्वनाथ, दरं, डिब्रुगड़, गवालपारा, काछार, नलबारि, मरिगाव, डिमा हासाव, माजुलि आरो सोनाब कार्बि आलं। मख'नो गोनांदि रायजोआव दिनैनिफ्राय गिबि खोलोबाव खुंनाय गुनोत्सवआव कलेज फोरोंगिरि आफादाबो बाहागो लानो थांखि लादों। फरायसाफोरनि गुन गोनां सोलोंथाइ आरो गोजों जिउखौ नोजोर होनानै कलेज फोरोंगिरि आफादा बे थांखिखौ लादों। बेखौबो मख'नो गोनांदि सनिबारखालि गुबुन गुबुन जेंनाखौ लानानै सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनाय मेलाव 10,000 कलेज फोरोंगिरिफ्रा गुनोत्सव बयकट खालामनो थांखि लादोंमोन। डिब्रुगड़आव मोनसे सोमोनांथाव जाथाय। उन्दुनानै थानाय समावनो सासे आइजोआ खामथारजादों। रबिबारखालि डिब्रुगड़ जिल्लानि डिखम पमातली साहा बागानाव जादों बे जाथाया। साहा बागाननि गंसे न'आव अर खामनायनि उनावनो बे दुखुनांथाव जाथाया जादों होननानै मिथिनो हादों। उन्दुनाय समावनो गिख्रंथाव अराव खामथारजानाय आइजोखौ सुमति भुइया होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला सुमति भुइयाया रबिबारखालि हराव उन्दुबायमोन, नाथाय बे समावनो गोब्राब अर खामनायाव आइजोआ गोथाङैनो खामथारजायो। बबेखानि बे अर खामनाय जाथायाव सुमति भुइयानि फिसाय सुरेश भुइयायाबो गोब्राब जखम जादों। जाउनाव बिखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननानै फाहामथाय होनाय जायो।
ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै खौरां लाहोयो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। आसाम सोरखारनि रायजोआरि शिल्पी बान्थाखौ फोसावबाय। डक्टर अनिमा चौधुरीनो 2025 मायथाइनि शिल्पी बान्था होनो फोसावबाय। बेजों लोगोसेनो लक शिल्पी मुकुल राफानो 2025 मायथाइनि शिल्पी बान्था आरो महरगिरि हीरा नेयकनो साहित्य सार्ज अतुल चन्द्र हाजरिका बान्थाखौ फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला समाज सिबियारि जलेश्वर ब्रह्मनि मुंखौ भीमबर देउरि बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। महरगिरि रेबा फुकननो नाथ सूर्य फनि शर्मा बान्था फोसावदों। रायजो सरकारा अफिसियेलि फोसावबाय बे बान्थाखौ। मख'नो गोनांदि बे बान्थायाव दङ नोगोद 2 लाख रां आरो गानग्रा सि। गलाघाटनि शिल्पी दिवस सानखालि बे बान्थाफोरखौ सायख'जानाय गेदेमा मोननो होनाय जागोन। गुबुन फारसे 24 फेब्रुवारि खालि चुरुचोजाय स्टेडियामाव दिन्थिफुंनाय जागोन झुमुर मोसानाय। 19 फेब्रुवारि खालि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय गासैबो मोसाखावरिफोरखौ गुवाहाटीआव लाबोनाय जागोन। बेनि उनाव 21 निफ्राय 23 फेब्रुवारि खालि चुरुचोजाय स्टेडियामाव रिहार्सेल खालामनाय जागोन। खमैबो 8,000 मोसाखावरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। 24 फेब्रुवारि खालि हाबाफारियाव बाहागो लागोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया आरो गासैबो शिल्पीनो बान्था होगोन। गसाइगाव सोहोरनि गान्धीनगर गेवलां गेलेग्रा फोथाराव आदिबासी स्टुडेन्टस एस'सिएशन अफ आसामनि आदिबासी बासाव संग्राम हाबाफारि। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय गान्धीनगर गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्ला अल आदिबासी स्टुडेन्टस एस'सिएशन अफ आसाम सुंद'यै आसानि बानजायनायाव आसु आगसु एसएडिसिनि गासै मावथि सोद्रोमा दैदेनगिरि गोबां रोजा रोजा रायजो राजा सुबुंफोरखौ लानानै बिजेपि सोरखारनि हेंथायै माखासे गोनां दाबिफोरखौ लानानै फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 2 रिंगासिम गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बे दाबिफोराव आदिबासी माहारिखौ जनजाति मर्यादा होनांगौनि थाखाय दा फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 नि जोहै आसामाव थानाय आदिबासी सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होनाय, आसामाव थानाय आदिबासी साहा श्रमिकफोरनो सानसेयाव 525 रां मुजुरि होनांगौनि थाखाय आसामाव थानाय आदिबासी माहारिनो जुनियायै टेट आनजाद खुंनांगौ। 1996-1997 मायथाइयाव हारियारि दाङाबाजियाव न' बां सिलिंखार जानांनाय दुखुथिया नखरफोरनो आसाम सरकारा गावसुंथा राहा खालामना होनांगौ होननानै आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै होस्रिगाव आसा जिन्दाबाद आवार डिमान्ड इज लिगेल डिमान्ड बिजेपि सरकार हाय हाय आसाम सरकार गो बेक बायदि स्लगानजों गसाइगाव ओनसोलखौ गोमसारहोदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव अल आदिबासी स्टुडेन्टस एस'सिएशन अफ आसामनि मिरुनि नेहाथारि ललित हेम्ब्रम बिथाङा बिजेपि सरकारखौ थांखिनानै गोख्रोङै सोंखारियो आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ थोंजोङै सोंखारिनानै बुंथियो दि आदिबासी माहारिया एसटि मर्यादाखौ थाबैनो मोननांगौ आरो 1996 मायथाइयाव हारियारि दाङाबाजियाव न' बां सिलिंखार जानांनाय जिउ खोमानांनाय दुखुथिया नखरफोरनो सरकारा गावसुंथा राहा खालामनानै होनांगौ होननानै दाबि खालामदों। काछार जिल्लायाव रबिबारखालि ड्राग्स होबथानायखौ नोजोर होनानै मोनसे गिदिर जाफुंसारनाय, जेराव काछार पुलिसा खमैबो 3.2 कौटि बेसेननि हेर'इनखौ जब्द खालामनो हानायजों लोगोसेनो साखाथि रायजोनि ड्राग्स फालांगि खालामग्रा सासे सुबुंखौ खानो हादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनाय बायदिब्ला बे अपारेशनखौ काछार पुलिसा सनिबार मोनानि समाव काटल रड ओनसोलाव खालामदोंमोन। बे अपारेशन खालामनायाव पुलिसा गंसे बाइकखौ लाखिनानै सोग्रोमनायाव 3.2 कौटि बेसेननि गासै 635 ग्राम हेर'इन ड्राग्सखौ जब्द खालामनो हादों। बे गोबां बिबांनि ड्राग्सखौ बोखांनो मोननाय जाथाया साननैसो सिगाङाव 2 कौटि बेसेननि गासै गं 11,000 कफ सिराप जब्द खालामनो हानायनि उनावनो सोराङाव फैदों होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिनो होदों। सानजा खासि हिल्स जिल्लायाव सनिबारखालि बिएसएफआ गोख्रों अपारेशन खालामनायनि जाहोनाव लालकाट बिअपिआव गोबां बेसेननि मुवा बेसादफोर जब्द खालामदों। मख'नो गोनांदि बे अपारेशनाव सासे सुबुंखौ खानायजों लोगोसेनो 28 लाख बेसेननि मुवा बेसादफोरखौ लानानै गंब्रै मिनि ट्राकखौ सिज खालामनाय जादों।
मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सिग्रोमनायाव जिरा, जौ, साहा, ना गोरान, साबोन, सामब्राम गुफुर, पानिपुरि, कम्बल आरो बांलादेशनिफ्राय लाबोखुमानाय गोबां मुवा बेसादफोरखौ मोननो हादोंमोन। बेफोर गासैबो बेसादफोरजों लोगोसेनो पुलिसआ खानाय सुबुंफोरखौ आयेननि गेजेरजों गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय दासान्दि कास्टम डिपार्टमेन्टनो गथायनानै हरनाय जायो। काजिरङा हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भआव मोनसे सोमोनांथाव जाथाय जेराव सासे आइजोआ साफारि जिपनिफ्राय हरखाबै मानै गान्दानि मोखाङाव गोग्लैनानै थालांनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बे जाथाया 3 जानुवारि खालि आइजोआ गावनि फिसायजों दावबायनो फैनाय समाव जादोंमोन। बबेखानि गान्दानिफ्राय रैखा मोननो थाखाय गारिखौ गोख्रैनो सालायनायावनो सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाथाया जादोंमोन होननानै शिलंआव फोरमायदों। बे गासैबो जाथाया गुबुन गंसे जिपआव गाखोनाय गलाघाटनि सिम्पी गगৈ मुंनि सासे दावबायारिनि केमेरायाव सेबखांजानायनि उनाव समाजारि बिजोङाव गोबारै गोसारलानायखौ नुनो मोन्दों। बबेखानि दासान्दि आइजोखौ खैफोदनिफ्राय बारग'नाय जाबाय होननानै मिथिनो होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।